पार्टि जादोंमोन आरोना पार्टि जानायाव माने ओरैनो भिडिअ फिसा क्लिप खालामनायमोन आरो बेखौनो नोंथांमोननो देखायनो लानाय जाबाय माने दा बेदर एवनो नागिरदों आरोना जों थावफोरखौबो होना लाखाजोब्बाय पियासखौ होना लाखाजोब्बाय ओमफ्राय नै दायो माने बेदराव दै दंमोन आरो दा बेदरनि दैखौ माने सिंजों थुफ्लंना होबाय आरोना नै दायो माने फानलौ सामब्राम ओमफ्राय हाइजें देनायफोरखौ मस्ला मस्लि देनायफोरखौ होजोब्बाय आरोना दसेनि उनाव माने जासिगोन आरोना